सिलभार जुबलिजों लोगोसे आंनि जेनाखि खुंनाया बेनो जाहैबाय जोंनि 25 बोसोर सिलभार जुबलि हाबानि बेनिफ्राय कापोल मिनिस्ट्रि जों ससियेल खामानिनि थाखाय हाबा जानाय लोगो लोगो जों सानैबो ओंखारदों आरो बेनिफ्राय दिनैहाय डिग्रीनि मोनसे कनभकेसन आरो बिशप अर्डिनेसन दा दिनैनिफ्राय आङो डक्टर बिशप समनिसिम आं इस्लारि जाबाय आरो दा बेनिखायनो आं बेखौ बुंनो सानदों जोंनि बे सिलभार जुबलिजों लोगोसे आं खालामनाया माने आं बेखौ एखेबारे गोजौनिफ्राय मोनसे इनफरमेसन मोननानै एखेबारे मोनसेयावनो खनब्रै खालामनाया बेनो जाहैबाय सिलभार जुबलि होनना बुङोब्ला बा 50 इयार्स जुबलि होनना बुङोब्ला बे जुबलिनि आसल ओंथियानो जाहैबाय गुदैयाव जोङो बिब्लिकेल टार्म्सआव मानसिनि जेनाखि जारिमिन जानायनिफ्राय सेलिब्रेसन जायोब्ला ओरैबायदिमोन माने गावजों गाव एखेबारे एना एनिनिफ्राय मोजां अनलायफिननाय दिन क्षमा होलायनाय दिन आरो सोरबा जुदि बन्दक होदोंमोनबा बा माबा मोनसे जाहोनाव फाननांदोंब्ला सोरबाफोर बिदा फंबाय बा गामिनि मानसिफ्रा बेफोरखौहाय नागारलायनाय दिन आरो बे सिलभार जुबलि बा एनि जुबलियावहाय बे जोंनि एखेबारे मानसिनि जारिमिनाव बे दं आरो आं बेजों दिनै आंनि जेनाखि सिलभार जुबलि हाबानि कापोल मिनिस्ट्रिनि जुबलि आरो कनभकेसन आरो अर्डिनेसन बेजों आं मेसेज होनो सानदों जाहैबाय जोंनि बर' हारिखौहाय दिनै जों गोबाव बोसोर जों स्ट्रागलिं जाबोनानै मा जोंनि बिनायफोरखौ जों दासिम मोनाखै आं जारिमिनखौ बुंनो थांला जाथायखौ बुंनो थांला नाथाय आं बेखौनो खावलायगोन दिनै आंनि बे जुबलि खुंनायजों लोगोसे बा जोंनि जाथिफोरखौ बयखौबो क्षमा होलायनानै ज' जानाय बा नागारलायनाय बेखौ जों नागारलायनानै जुदि जोङो ज' जायोब्ला जोङो जोंनि मोन्थाय बे मोन्थायखौ जोङो गाबोन मोनगोन आं बेखौ निस्सय आरो खिन्थु जेब्लासिमनाखि जोङो ज' जानाय नङा गावजों एना एनि जागोन जों जेबो खालामनो हानाय नङा बेनिखायनो आं खावलायदों दिनै बे आंनि सिलभार जुबलि मोनसे गिदिर दिन खुंनायजों लोगोसे आङो जोंनि जाथिखौ आं खावलायदों जाहाथे अननानै जोङो गोसो सोलायनानै अनलायनानै ज' जादिनि आरो जोंनि जाथिखौ जोङो बोखांदिनि बे आंनि गुसुङै मोनसे सर्ट इनफरमेसन दिनैनि जुबलिजों लोगोसे आङो एक्सुवेलि आंना डिभाइन रिफार मिनिस्ट्रि आंनि मोनसे मिनिस्ट्रि दंखायो खिन्थु आङो बिशपखौ आङो मा होनोमोन LCI माने लुथेरान चार्च अफ इन्डिया दा बिथांमोना आंखौहाय नुनानै बे इन्टारनेसनेल मोनसे लिंक दङ आंनि खामानिखौ नुनानै बिसोरो गावसोर निजे आंखौहाय वेलकाम खालामनानै बिशप खालामदों दा बे मोनसे आंनि मोनसे जाख्ला मोनसे गाखोनाय आरो जाहाथे आं गुवारै खालामनो हानाय बायदि जों बेखौ जों बुजिलायनानै माने जों आमब्रेला खौसे जानानै जों इसोरनि खामानिखौ मावनांगौ बिनि थाखाय बिथांमोना आंखौहाय बे नर्थ इस्टनि थाखायहाय खौसे खालामनो थाखाय बिथांमोना आंखौहाय बिशप बानायदों आरो बिथाङा केरालानि बिथाङा त्रिबान्द्रमावहाय बिथाङा मोनसे रबिनसन डेभिड बिशप आर्च बिशप बिथांहा एखेबारे 40थासो माने हायार सेकेन्डारि इउनिभारसिटि हस्पिटाल बिदि गोबां रोखोमनि दङ बिथांनि आन्दारावनो सोलियो आरो दा बिथाङा बेबायदिनो ससियेल खामानि मावो दा बिथांखौ आं धन्यबाद होयो आंनि फेमिलियावहाय आंनि हिन्जाव बेथ' आंजों लोगोसे खामानि मावो प्रभुनि बेनिफ्राय आंनि फिसाजो गेदेरना एसिस्टेन्ट प्रफेसर बेंगालराव दा PhD खालामगासिनो खालामनोसै एडमिसन लानोसै बेनिफ्राय उन्दैया चाइनायावहाय MBBS फरायो जोमै दा बिथाङा सेकेन्ड इयार जाबाय बे प्रग्रामनि थाखायनो बिथाङा फैदों बे रबिबाराव थांफैगोन आरो फिसाजो गेदेरनि मुङा जमायमा इस्लारि सानै फिसाजो दं आङो माने आंनि फिसाफ्रा दे बेंगालराव एसिस्टेन्ट प्रफेसर जादों बा MBBS फरायदों चाइनायाव आं बेवहाय खुसि नङा खिन्थु आंनि गथ'फ्रा जे उन्दैनिफ्रायनो इसोर गिग्रा बेनिखायनो ओरैबायदि खुसि आरो जेरावखिया थाङा माने एखेबारे गावसोरनो क्लास 10निफ्रायनो एखेबारे खामानिखौ मावजोबो आरो माने गिनाय जेबो गैया इसोरनाव दंखायो जोंबो खुसि आरो बेनो आरोखि आङो खावलायदों जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो जौगायो मोजां खामानि मावनायावहाय गाज्रियाव नङा बेनो आंनि खावलायनाय थेंक इउ गड ब्लेस इउ